गोमबोर हाजोआ मानोबा निजोमलायनाय ओरैसो आरो बेयाव गोदो लाफैयोमोनब्ला खम मोजां जागौमोन बे आलायारना गोमबोरा जेनेबा बैयाव माबालायदों आरो बैयाव जेनेबा नैबे ना बोनदों आरो ओइ आदै ना मोनदों नामा मोनाखै मोनदोंबा जोंबो हरदोलै गैया होद मोनोबाथ' बिराद मोजांमोन जोंबो बोरसि लाबोनांसिगोनलै मिथिबायना बेयाव ना बोननो आं बहा दंफैयो मिथिदों नै गाइसमोन बै हाजोखौ नुदों दा हाजो थिखिनाया ओइ नै बे जायगायानो जाहैबाय बयनिफ्राय साबसिन हामसिन आं होबाय थायोलै बेखौ आपडेट नोंथांमोननो महराबो सोलायो सम सम गाइसमोन औ एसे साबसिन आरो दा साबसिन जालायबाय जों एसे गोसोफ्रा गाज्रि मोनबाथाय बेयाव फैयो गोसोफ्रा एकदम स्रां स्रां मोनखायो आरो सोरबा सोरबाखौ लाबोफाबाथ' आरो बुंनांला आं दा अनजालिखौ लाबोफायोमोनबा नोंसोर माबायदि मोनगौमोन बे जायगायाव नायदो नों आयौ दा नै गोसोथोनायबो गैया माबो गैया बिदिनो बोरायलांबाय सोरबाफोर गोसो दङब्ला आवगायबोदो नैबे बिथांजों दरखास्थ' होदो एप्लिकेसन होदो आंबो गोसो दंखायो दंनायालाय खिन्थु दाबो मोनाखै गोसो दङब्ला जाय जाय बिथांमोनहा फैनो हासिगौ बिथांमोननो आङो नै खोथा होबाय दोनस्रि दैमा सेरनि अनजालि ला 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 होनलायनाया मेथाइआ बिदियाव दंमोन दा बेयावनो ini aida kau bekarot boile bekar ini aida borai mari udalguri parau ahe ini kidiba robibare beshi ke hoy manu আমি বসি কিনবা লাগিব এটা ফ্লিপকার্টত পাম না নাই পাম না বর্ষিটো পাই বর্ষি পাই ক'ত বর্ষি এনেকৈ দিবি অ এনেকৈ ওই wah বঢ়িয়া रोंबाय दा दान्दाबो नांलाया है बानायसै जोंबो है आमिও বনাব লাগিব रे এতিয়া পাম না অঁ বঢ়িয়া দেচোন আইডিয়া এতিয়া মাটি লাগি গৈছে না এইটো ডাঙৰ ডাঙৰ আহে না মাছ বাহ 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 কি মাছ এইটো